वेलकाम टू माय यूट्यूब चैनल एसके ब्लॉग नै लोगोफोर जोङो दा दिनै सारादु जानो थांनाय जादों आरोना अल गाइस सारादु माबोरै जायो होनना लांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां खिन्थालांनो नाजागोन आरोना हायाब्लाबो जों थांगासिनो आरोना नै दा लामा मोनबाय ओमफ्राय दा जों हाबलांसिगोन आरोना लामा बिथिंजायनो बे साइडखै हाबलांगोन ओमफ्राय दा जों बिथिं फैगोन अल गाइस जोङो दा थांगासिनो दङ आरोना सारादु जानो ओमफ्राय नै सारादुआव थांगासिनो दं ओमफ्राय लामाया बेनो आरोना नै मानसिफोर दं सानैसो ओमफ्राय दा जोङो नै साइडखै हाबलांसिगोन आरो नैथिंजाय नै थांसिगोन आरोना दा जों सानै दङ जोङो ओमफ्राय दा थांलांगासिनो दं माखासे लोगोफोरा ओजों दङ साहा हटेलाव ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दं आरोना मोनहैसिगोन लामाया एसे गोलाव नालाय फैयै फैयै मोनफैबाय आरो मोनफैनानै थांगासिनो दं माखासेया बेलेग बेलेगाव दङ ओमफ्राय दा लोगो मोनहैसिगोन अल गाइस नायलांबाय थादो लोगोफोरा माबोरै मा खालामगासिनो दं नै दा थांगासिनो दङ जोङो ओमफ्राय मादैमोननि उन आरोना मादैबो दङ बाजैबो दङ आनैबो दङ ओमफ्राय गासै दङ आरोना ओमफ्राय उनावबो फैगासिनो दं माखासे मोननैखौ खिन्थिथ'ला आरो आङो मोगा मोगि सोंगोन नोंनाव दा आं जिखिनिसो सोंगोन आरो आंखौ सोंनांगोन नायाव आं एसे मोगा मोगि नै दा फैयै फैयै मोनफैबाय आरोना नै हाबबाय जोङो सिङाव हाबलांना नायनोसै माबोरै जायो ओमफ्राय नै खाथियावनो ओंखाम जाबाथाय ओंखाम जाखांनानै इयाव सिख्लाफोरनियाव गय जानो फैयो आरोना नै जुनालि बाजैबो दं ओमफ्राय नै साहा लोंग्रा मादै दादै गासैबो साहा लोंनो थाखाय जिरायजोबना दं ओमफ्राय इयाव दा सारादुनि थाखाय साहा बानायगासिनो दं आरोना खान्थाम मोननैबो जाहैबाय सिनिनि बिसोर खान्थाम मोननैबो सिनिनि ओमफ्राय नै सेंग्राफ्रा साहा रानगासिनो दं आरोना साहा रानदों मानसिफोर फैदों नालाय सारादुआव ओमफ्राय दा साहा लोंगासिनो नालाय साहा रानगासिनो दं खावसे ओमफ्राय खावसे मेथाइ संगासिनो दं बेयावनो साहा फुदुंदों आरोना माने साहा हैनो दोङो आरो मानसिफोरा सानैसो इलै साहा रानगासिनो दं आरोना नै बिराद बुरजा फैदों आरो मानसिफोरा एसे मानसिफोर दा फैदों आरोना एसे अखा गाबाय नालाय दहाय अखा हादोंमोन नालाय दा अखा गानायखाय बिराद मानसि जादों आरोना नै आदामोनाबो दं नै सिख्लाफोरा लाजिदों आरो मोखां आवथिना दङ माने मोखां खोबथेनानै दं माने नै जे बिराद बाजि आरोना साहा लोंदों आरोना इसोरो दानि समाव बयबो फन गोबां ओंखारनाय साफाला मोजां আসামান করে হলে কি হবো মোক বইটো আমার দাদা বাইক কমো এইটো বিয়ই কমো এইটো ভালকৈ খাই দে বাবু এইটো
ओमफ्राय दा डान्स सारखांबाय आरोना डान्स सारखांनानै दा नै ओमफ्राय ओंखाम हटेलाव फैबाय जोङो ओमफ्राय डान्स सारनायखौ नायखांनानै ओंखाम हटेलाव फैबाय आरोना दा जोंबो जानो जाबाय नालाय ओमफ्राय दा जानो जायगा नागिरदोंमोन माथो जायगायानो गैया नालाय जायगाखौनो मोनाखै आङो माने ना जोङो आरोना आं नङा माने जोङो साब्रै साबासो दं नालाय ओमफ्राय दा नै जों मालाय सिख्लाफोरा जायै जायै फैजोब्बाय नै ओमफ्राय दा इथिंबो माने जायगायानो गैया राननायफोरा बिराद दं आरोना मानसिफोरा एभेलेबेल